Hello logofer, good evening to you all logofer. So nontontamani थाखाय मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावलायबाय लोगोफोर। बे भिडिअ'आनो जादों दिनैनि भिडिअ'आ ओरैबायदि इम्पोर्टेन्ट लोगोफोर, ओरैबायदि दुखुनांथाव रागा जोंथाव लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ लोगोफोर। तो जोबोर रागा जोंबाय आरो आं दिनै बे माने निउसखौ खोनानानै नुनानै आं जोबोर रागा जोंदों, दुखुबो मोनदों लोगोफोर। मानो होननानै बुङोबा जोंनि बर'नि गेजेराव मानो बेफोरबायदि खनसे नङा खननै नङा बार जाबाय थायो। तो लोगोफोर इसिबां रागा जोंथावथाव नंगौना नङा? दाखालिसो साथाम साब्रै इनकाउन्टार जानानै थांबाय, बै बायराव जानानै थांलायबाय, बे सिरि जालायबाय आरो दायो माने फिन खेबसेबाव माने इनकाउन्टार। मानो वाइ? बे हिनजावनि गथ' गथायखौ सोर नायनांगौ लोगोफोर? बेहा गथ' सानै हिनजावफोर गोजा आरो फिसा हौवाबो गैया। बे गथ'फ्रा देरोबा सोर जाहोगोन लोंहोगोन? थ' बेनि फारसे साननांगौ सरकारा। जोबोर माने आं सरकारखौहाय माने आखायाव लाजानो लुबैदों जे स्ट्रिक्ट एक्सन लानांगौ सरकारा बेखौ। मानो होननानै बुङोबा बेफोरबायदि जाबाय थायोबा जोंनि बे माने जोंनि माने ओनसोलाव माने जोंनि बे बिटि एरियायाव जोबोर गाज्रि बारहावा जानो थांगासिनो दं आरोना। माने सासेल' नङा सानैल' नङा, दिनैथ' सासे सानै साथाम गावथारदों। बेफोरबायदि जाबाय थायोबा 10 जन 20 जन 15 जन 1000 जन गावथारगोन जोंनि बर'खौ। आरो जोंनि बर'आनो सरकारनि जानानै बेफोरबायदि खामानिखौ मावगासिनो दं। बिसोरो माने मालाय जाथि नङा, जोंनि बर'आनो बेफोरबायदि खालामगासिनो दं। आं बुजिगौ, जोंनि बर'आनो गावजों गाव नायलायनो हाया, मोखां नायलायनो हाया, मेगन नायलायनो हाया। मानो वाइ? दुखु मोनोलै लोगोफोर, दुखु मोनो बेफोरबायदि जायोबा। सोर दुखु मोना जानो बेफोरबायदि जानायखौ? नै दाखालिसो गान्दा गावदों मादों होननानै नै बेफोरबायदि इनकाउन्टार खालामबाय। आरो दाबो जे दायखौथ' मावो दे बयबो, दायखौ सोर मावा नंगौना नङा? नों जेरै दा मानसि गावथारदों, मानसि गावथारनायनि नियम गैया। नोंबोथ' मोनसे दाय मावबाय, नोंखौबो सोरबा गावथारोबा नों मा खालामगोन? दाय मावदों होननानै नोंखौबो गावथारोबा थ' बेखौ साननांगौ आरोना नोङो। नोंखौ मानसि सिथारदों होनना नोंना बेसेबां गिदिर केस जागो? बै मानसियाथ' दंफां खावदों, दंफां सिखाव नोङो गावथारबाय, नोङो मानसि गावथारनायनि दायाव नोंखौ गावथारफिनोबा नों मा सानगोन? नोंखौ गावथारफिनगोन नामा? नोंखौ गावथारा, मिथिबायना? नों लाइफ टाइम जेल जानांगौ, मिथिबाय? जायनाखि गावथारदोंना बियो लाइफ टाइम जेल जानांगौ, नङाबा फासिनि अर्डार जानांगौ बियो डाइरेक्ट। सासे मानसिनि जिउआ जाब जुब नङा, मिथिबाय? सैमा मावजिफोरबायदि नङा। आजिखालि सरकारा मा खालामगासिनो? माबा गान्दा मैदेरनि माबा जिउखौसो देरसिन खालामगासिनो मानसिनिफ्राय। खिन्थु दिनै मानसिया मयल' गैयि जाबाय, भेलु गैयि जाबाय मानसिया। मानो वाइ? लासिं सिं बेफोरो मोनसे रागा जोंथावसो। बेफोरो मोनसे जों मानसि सुबुं माहारिफ्रा मानो बुजि रोङा जे जिब जुनार बेफोरखौ बाद हो। जिब जुनार बेफोरखौ गावथारनानै जानो मानो जे आं थिना। बेफोरो सोरबाफोर जे गावथारफ्लांबाय माथारफ्लांबाय, खिन्थु मानसि थैनांगौ बेनि थाखाय बे नङा लोगोफोर। आंनि खोथाया राइट नंगौना नङा नोंसोर बुं। नोंथांमोना आंखौ गोरोन्थि साननो हागौ, खिन्थु आं गोरोन्थि नङा लोगोफोर। आंनि साननायाव डाइरेक्ट नोंथांमोना आंखौ गोरोन्थि सानोबा नोंथांमोना गोरोन्थि। जोंनि ओनसोलाव बेफोरबायदि इनकाउन्टार जाबाय थायोबा लोगोफोर, फेक इनकाउन्टार बेफोर गासिबो फेक इनकाउन्टार। बेफोरबायदि जानो मोना माब्लाबाबो। आरो सरकारा बेखौ गोख्रों एक्सन लानांगौ, डाइरेक्ट बुंखायो आं। बेफोरबायदि जाबाय थायोबा पाब्लिकआनो पुलिस फरेस्टार अन्थाइ खुबैगोन, मिथिबायना? डाइरेक्टखा। सासेबो पुलिस फैनो मोननाय नङा, जोंनि चिरां ओनसोलावबो हाबनो हानाय नङा, बेलेगावबो हाबनाय नङा। चिरां, क'क्राझार, बाक्सा, उदालगुरि पुलिसनाय हाबनो मोननाय नङा। खिन्थु पुलिस फरेस्टार डाइरेक्टखा। बर'आनो होन हारसायानो होन फरेस्टार। नोंथांमोना गोसोआव ला, नोंथांमोना इनकाउन्टार खालामगासिनो दङथ', नोंथांमोना खेला मोनगासिनो दङथ', नोंथांमोनखौ लाइफ टाइम जेल होगोन, मिथिबाय? नोंथांमोना मा सानदों? हु इज द गभर्नमेन्ट? वी आर द गभर्नमेन्ट, पिपल आर द गभर्नमेन्ट। गभर्नमेन्ट इज फर द पिपल एन्ड फ्रम द पिपल, मिथिबाय? गभर्नमेन्टखौ नोंसोर मा सानदों? नोंथाङा फरायदों जानो हागौ, सासे फरेस्टार। नोंथाङा बुजिना बुजिया? हु इज गभर्नमेन्ट? गभर्नमेन्ट इज फ्रम द पिपल एन्ड फर द पिपल होनदों। गभर्नमेन्टआ मानसिनिफ्रायनो गभर्नमेन्टनिफ्रायनो मानसि। होमबा नोंथांमोना मा बुजिगो बेखौ? जोंनो गभर्नमेन्ट, मिथिबायना? जों पाब्लिकआनो गभर्नमेन्ट। जों नङाबा गभर्नमेन्ट माब्लाबाबो जानो हाया, मिथिबाय? जोंनि थाइफा थाइनै टेक्स लानानैसो गभर्नमेन्टआ गभर्नमेन्ट जायो, मिथिबायना? जोंसो गभर्नमेन्ट, जोंसो सरकारखौ सलायो, मिथिबायना? सरकारखौ जोंसो फेदेरो, मिथिबायना? सरकारा बे मदि, नारेन्द्र मदि
हिमन्त बिश्व शर्मा प्रमद बर' बिसोरखौ सरकार सानो नामा नोंसोरलाय खिन्थु बिसोर सरकार नङा सरकारा जोंसो पाब्लिकआसो सरकार मिथिबाय गामि ओनसोलनि टाउन ओनसोलनि बेसेबांनाखि पाब्लिक दं जों गासिबो जों सरकार मिथिबाय खिन्थु बै प्रमदआ नङा फेरेंगाया नङा मिथिबायना बै हिमन्तआ नङा नरेन्द्र मदिया नङा सोरबा अरुणाचल स्टेटनि प्राइम मिनिस्टारा नङा मिथिबायना गभर्नमेन्टआ वी आर द गभर्नमेन्ट जोंसो गभर्नमेन्टआ गभर्नमेन्टखौ नोंसोर मा सानदों सोर सानदों गभर्नमेन्ट इज फ्रम द पिपल एन्ड फर द पिपल जोंनि थाखायनो गभर्नमेन्ट जोंनो गभर्नमेन्ट होनदों नोंथांमोना मा बुजियो मानो बेफोरबायदि इनकाउन्टार जागासिनो जों पाब्लिकआ मा गभर्नमेन्ट नंला नामा जों पाब्लिकआसो गभर्नमेन्ट नोंसोर सरकारनि गुन्दै जादों बे गुन्दैखौ सोर होदों नोंसिनो वी पिपल जों मानसि जों सुबुं माहारि जे गामि ओनसोलनि टाउन ओनसोलनि जेसेबांनाखि सुबुं माहारिफोर दं जों गासिबो नोंथांमोनखौ जों साख्रि होदों नोंथांमोननि साख्रियाव थाखाया माजों फैदों जों पाब्लिकनि थाइफा थाइनै टेक्स बै दखानाव होनाय टेक्स बे दखान सखान बेफोरबायदिनो मा मोनसे कम्पानि बेफोरनिफ्रायसो टेक्स थाङो बेफोरजोंसो सरकारा थाखाखौ फिदिंनानै नोंथांमोननि साख्रियाव हरो मिथिबायना 10,000 20,000 30,000 40,000 मिथिबाय नोंथांमोना जोबोद गलति मावगासिनो दङ फरेस्टारफोर आं नोंथांमोनखौ नुगासिनो दं नोंथांमोना जोंखौबो जाम्बा दासान जों पाब्लिकआबो जाम्बा नङा मिथिबाय नोंथांमोनजों गावथारजाबाय थानो बेफोरबायदि दा बेयो मोनसे बर'नि गेजेराव जायाखै हारसानि गेजेराव जायाखै सरकारजों पाब्लिकजोंसो जागासिनो दं गभर्नमेन्ट आरो जे सरकारनि साख्रि मावग्राफोर बेफोरजोंसो जागासिनो दङ जों गभर्नमेन्ट मिथिबायना जों गभर्नमेन्ट नोंथांमोनखौ जोङो एक्सपेलबो खालामनो हायो साख्रिनिफ्राय जोङो नोंथांमोनखौ डिसचार्ज खालामनो हायो साख्रिनिफ्राय नोंसोरखौ दानख्लायनो हायो मिथिबायना गोसो जाबा आरो नोंथांमोननि साख्रिया दानजागोनबो डाइरेक्टखा नोंथांमोना मोजां मावोबा मोजां मावाबा जोंसो नोंथांमोनखौ सायख'गोन मिथिबायना नोंथांमोना प्रमदआनो जा हिमन्तआनो जा जों पाब्लिक मिथिबायना जों पाब्लिक मानसिफोरनि थाखायसो जोंनि सापर्ट जों पाब्लिकफोरनि सापर्टआवसो नोंथांमोना देरहालांदों बेफोरबायदि लेभेलसिम मिथिबायना थ' थेंक इउ स' माच लोगोफोर नोंथांमोना मा मोनदों माबायदि मोनदों भिडिअखौ लाइक शेयार साबसक्राइब खालाम लोगोफोर मोजां मोनदोंबा लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ बुजिदोंबा आंनि बुंनायखौ बुजिदोंबा आरोना थ' लोगोफोर नोंथांमोना मा सानदों कमेन्ट खालामथार आरोना लोगोफोर आंनि बुंनाया राइट ना रं खिन्थु आं बेखौ थोंजों बुंनो राग जोंनानै बुंदों मिथिबायना माने वाट आइ सेड इज ट्रु आं मा बुंदों बे गासिबो कारेक्ट लोगोफोर मिथिबायना आं साननानैसो बुंदों मानोना आं गोदोनिफ्राय लेखा फरायनायाव आं मोनबोजोबदों बेफोरखौ वाट इज गभर्नमेन्ट हु इज गभर्नमेन्ट मिथिबायना आं ओरैनो फेक बुङाखै आं सासे जाम्बाबो नङा मिथिबायना आं मिडिल क्लास मानसि नोंथांमोन बायदि माहाजोनबो नङा आं गरिबबो नङा मिथिबायना आंहा जानो थानो दंजोबो खिन्थु आं नोंथांमोन बायदि साख्रिबो मावा जायफ्रानाखि साख्रि मावो मायो फरेस्टार मावो आं बेफोरबायदि मानसिखौ बुंदों दिनै आं दुखु नांदों मानो बेफोरबायदि खालामदों बेफोरबायदि इनकाउन्टार खालामबाय थादों दुखु मोनो लोगोफोर बेफोरबायदि जायोबा नंगौना नङा बयबो दुखु मोनो नोंथांमोननि न'खराव जाबासो जायसो जासायो बेसो मिथियो बेखायनो जों बर'जों बर' अनलायनानै थानांगौ आरो जायना बैयो इनकाउन्टार खालामदों बेबो बर' इनकाउन्टार खालामग्राया बर' खालामजाग्राया बर' वाइ आरो दाखालि गान्दा गावनाय मानाय बेफोरावबो माने मोनसे इनकाउन्टार जादों बेवहायबो जोंनि बर'आनो इनभल्भ दं आं डाइरेक्ट बुंनो हायो मानो वाइ जोंनि बर' नङाबा बिसोरबो गोदाव गावलाबायनो हाया आरो सरकारनि साख्रि मावग्राफ्रा जायफ्रानाखि बैसोरो एबसुनि गेदेर मानसिफ्रानो होन मायानो होन बिसोरो बुंदों जों बेखौ आखायाव लागोन मागोन नोंसिनि आखायाव लानाया न' नोंसिनि आखायाव लानाया बोरै जाखो दिनै मानो फिन खनसेबो एनकाउन्टार जाबावखो लासिं नोंसोर थासान्दियाव मारै बेफोरबायदि जानो मोनबावखो नोंथांमोना मानो आखायाव लायाखै दाखालिनि जानाय घटनाखौ मानो आखायाव लायाखै बे आखायाव लायैनि थाखायनो दिनै सिरि जानायनि थाखायनो बिसोर आरो फिन खेबसेबाव इनकाउन्टार खालामबावबाय इसिबां दुखुनांथाव दुखु मोनो लोगोफोर जों आखाइ थिखोनानै जों सरकारनि मानसिखौ जोङो माने बेफोरबायदि मानसि साख्रि मावग्रा माग्रा मानसिखौ जोङो पुलिस फरेस्टार बिसोरखौ जोङो अन्थाइ खुबैनांसिगौ आं डाइरेक्ट बुंखायो लोगोफोर बांद्राय जाबाय बिसोरो फरेस्ट डिपार्टमेन्ट फेरेंगा मिस्टार फेरेंगा नोंथाङा बांद्राय जाबाय नोंथाङानो दा दायखौ मावगासिनो आं ओरैनो बुङाखै
नोंथांनि दायखौ नुनानैसो आं बुंदों मिथिबायना नोंथाङा गाज्रि मोननानैबो लाब गैया नोंथाङा गावखौनो गाव बुजि मा जागासिनो संसाराव आरो जोंनि बिटिसिआव बड'लेण्डआव मा जागासिनो नोंथाङा बुजि थ' थेंक इउ सो माच लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक शेयार साबसक्राइब खालाम लोगोफोर बाय बाय लोगोफोर आंहा जोंबा बिदिनो बाय बाय